सांग्रां जा नङाब्ला नोंथाङा थांनांगोन जोबथेसालियाव। बे सांग्रांथिखौ आं होआखै, बे सांग्रांथिखौ होदों बिटिआरनि ना बिफाना। जेरै बुंनाय एरैनो गोख्रों एक्सन लागासिनो बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाना। बिफाननि बिथोनखौ नेवसिनो साननानै आयेन बेरेखा ना सारग्रा सुबुंफोरखौ दासान्दि फारि फारियै हमगासिनो दं। मानोना बिटिआर ओनसोलाव फैगौ 15 जुलाइसिम बिदै गोनां जायखिजाया नाफोरखौ हमनानै जानायखौ बन्द खालामदों। दिनैबो बाक्सा जिल्लानि जालाह फेब्लायाव आस्रा जेजों ना सारनानै जानो साननायखौ हमनानै सांग्रांथि होदों ना बिफाननि डाइरेक्टर नील दास बिथाङा। थारैनो बिटिआर ओनसोलाव बिदै होग्रा गुबुन गुबुन रोखोमनि नाफोरखौ रैखाथि होनो थांनायाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि दैदेननायाव ना फिसिग्रा बिफाना फैगौ 15 जुलाइसिम बिदै गोनां नाखौ सारनानै जानो मोना होननानै सांग्रांथि होखानाय जादोंमोन। नाथाय जायफोर सुबुङा बिफाननि बिथोनखौ मानियाखै बिसोर ना सारग्राफोरखौ आसाम फिसारि एक्ट 1953 नि आयेन बायदियै साजा होनाय जागोन। बबेखानि ना सारनो थांनानै हमजानाय सुबुंफोरखौ थोंजों 6 दान जोबथेसालियाव साजा आरो माखासे रां जुरिमानाबो फोनांनाय जायो। बेनिखायनो बे समाव सुबुंफोरा आस्रा जे, फासिजाल बायदि आगजुफोरखौ बिदै गोनां नाखौ सारनानै जानायनिफ्राय सांग्रां जानो ना फिसिग्रा बिफाना खावलायदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मोनसे खौरां लाबोदों। মেলি দিয়াৰ পিছত পোৱালি হ'ব, বংশবৃদ্ধি হ'ব, যাৰ ফলত আমাৰ মাছৰ উৎপাদন আশানুৰূপ আমি পাম। আমি ইতিমধ্যে বহুত সজাগতা পাতিছিলোঁ, সজাগতা সভাও পাতিছোঁ, পোষ্টাৰিং কৰিছোঁ, মাইকিং কৰিছোঁ। তাৰপিছতো কিছুমান অসাধু ব্যক্তিয়ে জানিয়ে হওক নাজানিয়ে হওক এতিয়াও মাছ মাৰি আছে। আৰু তাৰ কাৰণে আমি আজি এই 2জন ব্যক্তিক ইয়াত পাইছোঁ জালাহৰ ভেবলা গাঁৱত, আৰু তেওঁলোকক আমি এতিয়া পুলিচৰ হাতত গতাই দিম। আমি সকলো ৰাইজকে অনুৰোধ কৰিছোঁ, অসম মেইন আইন আমাৰ 1953 অসম মেইন আইনখন মানি চলক সকলোৱে। আমাৰ মাছৰ উৎপাদন বৃদ্ধিৰ লগতে যিসমূহ থলুৱা প্ৰজাতিৰ মাছ আছে সেই থলুৱা প্ৰজাতিৰ মাছ সংৰক্ষণ তথা বংশবৃদ্ধিৰ সুবিধা কৰি দিয়ক। আৰু সকলোকে আহ্বান জনাইছোঁ যাতে এই সময়ছোৱাত নদী, বিল, খাল আদিত মাছ নামাৰে, আৰু যদিহে মাছ মাৰে আমি সেই মাছমৰীয়াসকলক তেওঁলোকক আমি পুলিচৰ হাতত গতাই দিবলৈ বাধ্য হ'ম। ধন্যবাদ। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल आईडी govindcollege@gmail.com।